खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आं बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे टपिक आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनो जाहैबाय गोसो, दि हार्ट। आसा खालामो नोंथांमोना बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ जोबजासे खोनासंलांगोन बा नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय फोरबो जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब मुलाम्फा नोंथाङा मोनदेरगोन होननानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों बे समाव गोसो होननानै बुङोब्ला बयबो जों दिनै मिथिगौ ना, हार्ट, गोसो। इसोरा जोंखौ बा सुबुं हारिखौ सोरजिनानै बेबायदि हार्ट दानानै होदों, बेबायदि गोसो दिनै बानायनानै होदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बे गोसोआ बेबायदि फोरमायजाबावो जोंनि सिंनि सासे मानसि। That means सासे मानसिनि गोसो सिंनि सासे मानसि बेबायदि फोरमायजाबावो बे गोसोआ। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बे गोसोआ जों सुबुं हारिनि मोनसे सानग्रा, मोजां गाज्रि सानग्रा मोनसे सेन्टार जायगा। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सेन्टार अफ योर थट्स। नट अनलि डेट ना, इमोशन। बे गोसोआ बेबायदि दिनै जोंनि गोसोआव जाबावो सुखु दुखु बायदि रोखोम दिनै जोंनि गोसोआव बेरखांबावो आरो सोमजिबावो। आरो दिनै बेल' नंबावा ना, डिजायार माने मोननो हास्थायनाय बेबायदि जोंनि गोसोआ दिनै जाबावो। बे गोसोआव दिनै बेबायदि जाबावो। आरो गोसो बा इच्छा जानाय दिनै जोंनि गोसोआ बेबायदि सोमजिबावो बे गोसोआव। आरो दिनै बेल' नङा, आरो बे गोसोआव माबायदि जाबावो, ख्रिस्टियान हिसाबै जों ख्रिस्टियान जिबनाव आत्मिक बेबायदि स्पिरिचुवेल लाइफ दिनै जानो हाबावो। मायाव? बे गोसोआव। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बेनि सायाव मिथिगौ बा मिथिबाय। अब्ला बे समाव डियार भिउवार्स, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे गोसोनि सायाव मा बुंदों बेखौसो आरोबाव दिनै नोंथांमोनजों बे मोनब्रै पइन्ट्स, बे 4 पइन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। अब्ला बे समाव फै जोङो रायलायनि नाम्बार 1 पइन्ट। नाम्बार 1 पइन्टआ दिनै बेनो जाहैबाय, आवर हार्ट्स निड्स टु बी गार्डेड। मा होननानै बुंदों? जे जोंनि गोसो, जे गोसोखौ इसोरा जोंनो दिनै दानानै होबाय, बानायनानै होबाय, बे गोसोखौ मा खालामनो नांबावगौनो? निड्स टु बी गार्डेड। गार्ड, जेरैबायदि जोङो बडि गार्ड, मानसि गिदिरफ्रा जेरैबायदि दिनै बडि गार्ड लायो, सिकिउरिटिफोर दिनै लायो। आरो जेब्ला बे सासे मानसि गिदिरनियाव ना बडि गार्ड थायोब्ला, सिकिउरिटिफोर थायोब्ला, गाज्रि बा दुष्ट मानसिफ्रा बिथांखौ दिनै आक्रमण दिनै खालामनो हाया। दिनै बेबायदिनो अनसायग्राफोर, जों ख्रिस्टियान मानसिफ्राबो जोंनि गोसोफोरखौ बेबायदि गार्ड होनो नांथारगौ, जेन' जोंनि गोसोआव बाहेरानि गाज्रि जिनिसफ्रा हाबनो हाया। सैतानफ्रा जेन' जोंनि गोसोआव जायगा लानो हाया बा मोना। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना, गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफाफोर, बिब' बिनानावफोर बा सेंग्रा सिख्लाफोर गोसोखौ गार्ड होनो रोङैयावनो, गोसोखौ सिकिउरिटि होनो रोङैयावनो गोबांथार दिनै दुखु मोननो गोनां जानांदों
लाजिनांनो दिनै गोनां जानांदों आरो दिनै बेल' नङा गोबांथार गाज्रि दिनै पाप मावदों इसोरनिफ्रायबो दिनै गोजान जानो गोनां जादों मानो गोसोखौ नेनो रोङैयाव मानो गोसोखौ सिकिउरिटि गार्ड दिनै होनो रोङैयाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बेनि सायाव खुब गाहामथारै बुजिबाय अब्ला फै बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 4 verse 23 बोसोन बिजाब 4 बालाबनि 23 सिरियाव बेबायदि बुंदों नोंनि साननायाव नों साबधान जादो नोंनि साननायफोरजोंनो नों बासाय जागोन खोनाबायना बाइबेला दिनै जोंनो बेखौनो बुंबाय जे नोंनि साननायफ्राव नों साबधान जादो that means जे गोसोखौ जे इसोरा जोंनो होबाय ना बे गोसोजों साननायफ्राव जों दिनै साबधान जों दिनै जानो नांगौ दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जोंनि गोसोआ मोनसे बेबायदि सेन्टार जायगा जोंनि साननायनि जोंनि गोसोनि साननायनि आरो बेयावहाय हास्थायनाय लुबैनाय साननाय हाबिला बायदि रोखोम बे गोसोआव दिनै सोमजियो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बाइबेला मा बुंदों नोंनि गोसोनि साननायाव नों साबधान जादो नोंनि गोसोनि साननायजोंनो नों दिनै बासायजागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौनो फोरोंबावो जों जुदि गोसोआव गाज्रि साननानै गाज्रि खामानि मावोब्ला बेयाव बासायजानाय थानाय नङा आरो बेयाव साबधाना थानाय नङा आरो जोंनि साननायाव गोसोनि साननायाव साबधान नङाब्ला जों दिनै दुखु मोननो दिनै जों दिनै गोनां जानांगोन लाजिनांनोबो जों दिनै गोनां जागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बेखौ दिनै मिथिथारनो नांगौ थ' बेनिखायनो फै अनसायग्राफोर जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय बा जाबायब्ला जोंनि गोसोफोरखौबो गार्ड सिकिउरिटि जों दिनै होनि जेन' जोंनि गोसोफ्राव सैतानफ्रा जेन' जायगा मोना गाज्रिफ्रा जेन' दिनै जायगा मोना अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबांथार मानसिफ्रानो गोसोखौ गार्ड होनो रोङैयावनो पापाव गोग्लैगासिनो दङ गाज्रि हाबा दिनै मावगासिनो दङ जोंनि ख्रिस्टियान मानसिफ्रा अब्ला बे समावहाय मोनसे पइन्ट आं नोंथांमोनजों शेयार खालामबावनि फै नाम्बार 2 पइन्ट बेनो जाहैबाय sin comes from the heart पापा गोसोनिफ्राय फैयो होननानै बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना पापा गोसोनिफ्रायसो फैयो होननानै बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै बे समाव मोनसे बाइबेल सिरि गिबियावनो फरायनानै खोनासंनानै लाग्रोनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 15 बालाबनि 18 आरो 19 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि 18 सिरि नाथाय खुगाजों जेया ओंखारबोयो बेफोरो मानसिखौ खालाय खालामो जेया जोंनि खुगाजों ओंखारबोयो जे बाथ्राफ्रा बेयो मानसिखौ खालाय खालामो थ' माब्रै खालाय खालामो 19 सिरिखौ फरायनानै खोनासंबावनि मानोना जेसेबां गाज्रि साननाय बियो गोसो इसिंनिफ्राय ओंखारबोयो आरो बेनो मानसि सिथारहोयो गुबुन गुबुन खामानिफोर मावहोयो सिखाव खावहोयो सोलैहोयो निन्दि होयो मिथिबायना बिराद रोखायै दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय जे पापा जोंनि गोसोनिफ्राय फैयो माब्रै फैयो जेसेबां गाज्रि साननाय बियो जोंनि गोसोनिफ्राय फैयो होनना बुंदों आरो दिनै बेल' नङा आरो बे जोंनि गोसोनि गाज्रि साननायफ्रा मा मावहोयोनो मानसि सिथारहोयो गुबुन गुबुन खामानिफोर मावहोयो माने गाज्रि खामानिफोर मावहोयो सिखाव खावहोयो थगाय होयो आरो निन्दि होयो आरो दिनै गोबांथार खामानिफोर दिनै गुबुन गुबुन मावहोबावो जोंनि बे गोसो सिङाव गाज्रि साननायफ्रा आरो जोंनि गोसो सिङाव गाज्रि साननायफ्रानो खुगाजोंबो ओंखारहोयो आरो बे खुगाजों ओंखारनायानो मानसिखौबो मा खालामो खालाय खालामो होननानै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो
जोङो बोसोन बिजाब 4 बालाबनि 23 सिरियाव जेरैबायदि बुंदों नोंनि साननायाव साबधान जादो नोंनि गोसोनि साननायजोंनो नोङो बासायजागोन होननानै बुंदों जोङो बेबायदिनो जोंनि गोसोनि साननायफ्राव जों साबधान जादिनि मानो जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय फोरबो जिसु ख्रिस्टनि बिश्वास जानायखाय नङाब्ला जोंनि गोसोनि गाज्रि साननाय गाज्रि लुबैनाय गाज्रि हास्थायनायफोरजों नोंथाङा जुदि दैदेनजायोब्ला जों जुदि दैदेनजायोब्ला आरो गोसोनि गाज्रि साननाय हनाय लुबैनायफोरखौ नोंथाङा जुदि मावोब्ला मा जागोननो मानसिखौ खालाय खालामगोन आरो नोंथांखौ गब्र होगोन आरो इसोरनिफ्रायबो नोंथाङा गोजान जानो नांगोन आरो मानसिनि नोजोरावबो जों दिनै गाज्रि दिनै नुजागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो नाम्बार 2 पइन्टआ बुंदों sin comes from the heart पापा गोसोनिफ्राय फैयो होननानै आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो मिथिबाय आरो बे समाव फै मिथिनानै लाबावनि नाम्बार 3 पइन्ट मा होननानै बुंदों purity comes from the heart गोथारथि साफाया गोसोनिफ्राय फैयो होननानै बुंदों आरो नोंखौबो अनजाग्राफोर ना जुदि जोंनि गोसोआ मोजांब्ला मोजाङा जोंनि गोसोनिफ्राय फैगोन आरो जुदि जोंनि गोसोआ गोथारब्ला गोथारा जोंनि गोसोनिफ्राय ओंखारबोगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव लास्ट पइन्ट नाम्बार 4 पइन्टखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि तो बेनो जाहैबाय good deeds comes from the heart मोजां हाबा मावनाया गोसोनिफ्रायसो फैयो मोजां हाबा मावनाया गोसोनिफ्राय फैयो होननानै बुंदों नाम्बार 4 पइन्ट अब्ला फै बे समावहाय नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 6 बालाबनि 45 सिरि Gospel of Matthew chapter 6 verse 45 बेयाव बेबायदि लिरदों जायनि गोसोआ मोजां बेनिफ्राय मोजां बाथ्रा ओंखारो आरो जायनि गोसोआव गाज्रि साननाय दं बेनिफ्राय गाज्रि बाथ्रा ओंखारो मानोना गोसो सिङाव थानायासो बाथ्राजों ओंखारो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिफोरखौ आंनि मबाइल एप बा डिजिटेल बाइबेल एपनिफ्राय आं दिनै फरायनानै नोंथांमोना बेखौ खोनासंहोदों आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ खोब गाहामथारै बुजिबाय मा होननानै बुंदों मोजां हाबा मावनाया गोसोनिफ्राय फैयो आरो बेखौ बाइबेल सिरिया जोंनो खोन्थादों जायनि गोसोआ मोजां बेनिफ्राय मोजां बाथ्रा ओंखारो ओमफ्राय जायनि गोसोआव गाज्रि साननाय दं बेनिफ्राय गाज्रि बाथ्रा ओंखारो आरो बेयो थारैनो नंगौबो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना गोसो सिङाव थानायासो बाथ्राजों ओंखारो होननानै बुंदों तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोंनि गोसोआव मोजां साननाय हनाया गोथार गोसोफ्रा जोंनि गोसोआव थानो नांगोन जेब्ला जोंनि गोसोआव गोथार गोसो मोजां गोसोआ थागोन अब्लासो मोजां हाबाफ्राबो ओंखारगोन आरो मोजां बाथ्राफ्राबो जोंनि खुगानिफ्राय ओंखारगोन जुदि जोंनि गोसोआव गाज्रि दङब्ला गाज्रि बाथ्राफ्रा जोंनि खुगाजों ओंखारगोन आरो बेनो नोंथांखौ आंखौ जोंखौ दिनै खालाय खालामगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोसोआ माबादि जानो नांगौ आरो बे गोसो दि हार्ट बेखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों फोरबोनि गाहाम बाथ्राया मा बुंदों बेखौ बयबो गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय तो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय